जे आसाम सरकारा बा पुलिस प्रसासना दिनै उन्दै बैसोआव हाबा जानायनि हेंथायै जिखिनि मोनसे गोख्रों मोनसे राहा लादों आरो बे उन्दै बैसोआव हाबा खालामग्रा माखासे दायनिगिरिफोरखौ माने 3 थारिख माने हरनि माने 12था बा 1था बाजिनिफ्राय जे मोनसे एरेस्टनि मोनसे हाबाफारि लादों आरो एरेस्ट खालामनायनि गेजेरजों दिनै गोबां माने दायनिगिरिफ्रा दिनै एरेस्ट खालामजाबाय बा दिनै जेलाव दैथाय हरजाबाय। आरो बेबायदि मोनसे गोख्रों मोनसे बेबस्थानि थाखाय आङो आसाम सरकारनिसिम आरो पुलिस प्रसासननिसिम आङो रोजा रोजा साबायखरखौ बावग्रोबाय। बेबायदि हाबाफारिया बहुद सिगाङाव माने जानांगौमोन आरो दिनै लेटैब्लाबो दिनै बेबायदि मोनसे एक्सननि थाखाय आङो बिथांमोननिसिम एबसुनि जानानै आरो रायजो राजानि जानानै आङो साबायखर बावदों। दा नैथियाव आङो आसाम सरकारनिसिम, पुलिस प्रसासननिसिम आङो खावलायनो लुबैदों जे जायफोर बिथांमोना दिनै एरेस्ट जाबाय, बिथांमोना जेलाव थाहैनांबाय बा थानायाव थानांबाय आरो बिथांमोननि न'खरा दिनै माने थालांनांबाय, उन्दै बैसोआव हाबा माने जानांनाय सोरबा हिन्जावसा बा सोरबा आइजो, दिनै आइजो जाफैबाय, जाय बिथांमोना बोसोरथामनि सिगां हाबा जादोंमोन, जाय बिथांमोना बोसोरनैनि सिगां हाबा जादोंमोन, जाय बिथांमोना हाबा जानायनि बैसो जायाखैमोन, बिथांमोननि न'आव बा बिथांमोननि न'खराव दिनै मा होनदों, गथ' सासे दं, गथ' सानै दं आरो बिथांमोना दिनै फिसाया एरेस्ट जाखांनायनि उनाव मोनसे हेल्पलेस मोनसे फेमिलि, बेबायदि हयथ' थासारियाव गोग्लैनांदों जानो हागौ। जायफोरनि न'खरफ्रा बेबायदि मोनसे हेल्पलेस थासारियाव गोग्लैनांदों, दा बेखौ जेन आसाम सरकारा बा पुलिस प्रसासना बिनि मोनसे माने बेबस्था बा बिनि मोनसे राहा माने बेखौबो लायो, आङो आसाम सरकारनिसिम, पुलिस प्रसासननिसिम आङो खावलायबाय। आरो बे बुब्लियाव आङो बेखौनो बुंनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाबो उन्दै बैसोआव हाबा जानायनि हेंथायै गोबाव सम जोङो खामानि मावबोबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा 2007 मायथाइखौ गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि हिसाबै फोसावखांनायनि उनाव गुन गोनां सोलोंथाइखौ जोंनि फरायसाफोरनो बोरै मोनहोनो हायो, गुन गोनां सोलोंथाइखौ मोनहोनांगौनि थाखाय बिमा बिफाया माबायदि दायथ' दं, समाजा माबायदि दायथ' दं, फोरोंगुरु मानगोनां बिथांमोना माबायदि दायथ' दं, सरकारा माबायदि दायथ' दं, बे बिथिंखौ लानानै जेब्ला मेसिभ जोङो साइकेल रेलि खालामो, मेसिभ जोङो स्कुलाव गामियाव एवारनेस प्रग्राम खालामो, बैफोर हाबाफारिफोराव उन्दै बैसोआव हाबा जानाया जोंनि गुन गोनां सोलोंथाइ मोननायनि मोनसे जेंना, मोननायनि हेंथानि मोनसे जेंना आरो मा होनदों, न'खर दावगानायनि बियो मोनसे हेंथा, रांखान्थि जौगानायनि बियो मोनसे हेंथा। दा बेखायनो जोंनि लाइमोनफोरा जोंनि जिथु इयुन, जोंनि लाइमोनफोरा जिथु जोंनि भबिसत, बेनि थाखाय उन्दै बैसोआव हाबा जानाया बन्द' जानांगौ होननानै जोङो बै समनिफ्रायनो मोनसे मिसन, मोनसे मडआव जोङो खामानि मावबोबाय थानाय जादों। बेनि थाखाय आलादा मिसन जोङो फोसावाखैब्लाबो जोंनि मिसन कुवालिटि इडुकेसननि मोनसे मिसन जेननि गेजेरजोंनो बा जोंनि बड'फा मिसन फर सास्टेनेबोल चेन्जनि हाबाफारिनि गेजेरजोंनो बा गुबुन गुबुन समाजनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बैफोरबायदि बाथ्राफोरखौ जोङो सांग्रांथि होनो थाखाय जोङो नाजाबोदों। दा दिनै दा बेखौ जोङो मिथिनांगोन जे दिनै माने बबे बैसोसिमाव सासे हिनजावसाया हाबा जानो मोनो आरो बबे बैसोसिमाव सासे हौवासाया हाबा जानो मोनो, बिनि थाखाय आयेना जोंनो खानानै होखानाय बैसो दङ। सासे हौवासाहा 21 बोसोरनि गाहायाव माब्लाबाबो हाबा जानो मोना। जुदि हाबा जायोब्ला आयेननि नोजोराव बियो माने गोरोन्थि दायनिगिरि, बिनि थाखाय बियो माने खाजानो हायो पुलिसजों। आरो बेबायदिनो सासे हिनजावसाया 18 बोसोर बैसोनि गाहायाव हाबा जायोब्ला बियो माने अपराध जायो, आयेना बेखौ माने गनाया, हाबा जानायनि बियो मोनसे बैसो नङा, बिदि होननानै जोङो माने मिथिगौ। दा बिनि गेजेरावबाबो बेबायदि माखासे उन्दै बैसोआव हाबा जानाय बा उन्दै बैसोआव माने थगायजानायनि गेजेरजों, लांखारजानायनि गेजेरजों, बुरखायजानायनि गेजेरजों बा सांग्रांथि नङैनि गेजेरजों गोबां थासारियाव बेबायदि हाबा जानांनाय थासारिखौ जोङो नुबोदों। आरो जोङो नुबावदों, मिथिबावगौ जे माने 14 बोसोर बैसोनि सिङाव जायफोर माने हिनजावसा बा हौवासा गथ'आ माने हाबा जानो गोनां जायो बा हाबा खालामग्रा मानसिया पक्स' आयेननि माने गेजेरजों बियो एरेस्ट जानो गोनां जायो बा पक्स' आयेन बा जोंनि उन्दैसा गथ'फोरखौ प्रटेकसन खालामनायनि थाखाय जिखिनि आयेन, बेनि गेजेरजों माने दायनिगिरि हिसाबै माने दिनै हमजानो गोनां जायो। दा नैबे बाथ्राफोरखौ जोङो दिनै मिथियो। दा मिथिसेयावबो गोबां माने मिथिनाय मानसिफोराबो जोंनि उन्दैसा माने गथ'साफोरखौ हाबा खालामो बा हाबा खालामनायाव एनकारेज खालामो बा मिथिखासेयावबो जोंनि 14 बोसोर बैसो सिंनि हौवा हिनजावसा गथ'फोरा हाबा खालाम माने जानो गोनां जायो। जाउनाव न'खरा माने बायग्लियो, जाउनाव माने देहाया दुरबल जायो, जाउनाव माने मा होनदों, बेमार आजार जानो गोनां जायो। जाउनाव माने बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेफोरनिफ्राय समाजखौ जोङो बोरै सांग्रां खालामनो हायो। बेनि थाखाय जोङो खामानि मावबोबाय थादों आरो फैबाय थानाय समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर बिथिङै जोङो गोख्रोङै जोङो खामानि मावलांनो नाजागोन। देग्लायबो गोबां दख'रा, गोबां दालाय, गोबां जिल्लाफोरा एबसुनि कनफारेन्स लादों। बे कनफारेन्सनि डिलिगेटनि गेजेरजों बे बिथिंखौ जोङो स्ट्रंलि जोङो सावरायदों। सावरायनायनि गेजेरजों बे जेंनाखौ बोस्रांनो थाखाय जोंनि जिल्ला दख'राफ्रा थांखि लादों आरो गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि एबसुनि बिबानगिरिफोरा उन्दै बैसोआव हाबा जानाय बा जानांनाय थासारिखौ बा समाजनिफ्राय गैया खालामनो थाखाय खामानि मावनो थाखाय लेक्सार होबोदों, स्पिच होबोदों, सांग्रांथिनि बाथ्राखौ बुंबोदों। आंबो गाव माने गोबां जायगायाव एबसुनि माने अपेन मिटिं गाबोदों। बे अपेन मिटिं गानायनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलि, जोंनि आथिखालाव स्कुलाव कलेजाव फरायबाय थानायफोरखौ सांग्रांथि होबोनायनि गेजेरजों 5000निबो बांसिन फरायसाफोरखौ उन्दै बैसोआव आं हाबा जाया होननानै जोंनि फरायसाफोरखौ माने समायखिरा लाहोबोदों। आं देग्लाय लाहोबोनाय जादों। दा बेखौ जोङो एब्राप्टलि जोङो खालामनो गोनां जादों। बेखौ जोङो दिनै माने गोख्रोङै जोङो बुंनो गोनां जादों। बेखौ जोङो एग्रेसिभलि जोङो दिनै बुंनो गोनां जादों, मानोना बे जेंनाया बारानिफ्राय बारा जाबाय थादों आरो बे जेंनाया बारानिफ्राय बारा जाबाय थानायनि थाखायनो हयथ' दिनै मोनसे बायध्यथायाव गोग्लैदों आसाम सरकाराबो, बायध्यथायाव गोग्लैदों पुलिस प्रसासनाबो। बेनि थाखायनो मोनसे मास मोनसे एरेस्ट, बेबायदि मोनसे थासारिनि गेजेरजोंब्लाबो दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनो गोनां जादों। दा बेखायनो आङो दिनै खावलायनो लुबैदों, बेफोरबायदि जेंनाखौ बोस्रांनांगौनि थाखाय जोंनि समाजा गिबियाव सांग्रां जानांगोन, जोंनि धोरोमगुरु बिथांमोनाबो सांग्रां जानांगोन, जोंनि हाबा होग्रा एजेन्सि इनस्टिटिउसन बिथांमोनाबो सांग्रां जानांगोन, जोंनि बिमा बिफाफोराबो सांग्रां जानांगोन आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो सांग्रां जानांगोन आरो पुलिस प्रसासन बा सरकार बा सिस्टेम बिथांमोनाबो गावनि मावनो गोनां खामानिखौ माने टाइमाव जेरैबायदि मावनांगौ बेखौ मावथारनांगोन। नङाब्ला जों जायखौ लानानै इयुन दानो नागिरदों, जायखौ लानानै भारत दानो नागिरदों, जायखौ लानानै आसाम दानो नागिरदों, जाय लाइमोनफोरखौ लानानै जोङो बर'खौ गेरेमसा हारि दानो नागिरदों, जों मोनफुंनाय नङा। उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला गिबियावनो बिनि फरायनाया द्रप जायो। उन्दै बैसोआव हाबा जानाय लोगो लोगो माने मा होनदों, बिनि देहाया जेंना जागोन आरो बियो साख्रि बाख्रि, बेफार बानिज्य बायदि मैया उदायै जागोन आरो बेबायदिनो मोनसे गोरिब जेंना बा मा होनदों, दिनै बेखार जेंना, रांखान्थिनि जेंना, बेफोरो माने ओनसोलाव, हादराव, रायजोआव बे नुजानायनि चान्सआ बुहुत माने खाथि। दा बेखायनो बेफोरखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो खामानि मावनांगोन आरो बेफोर जेंनाखौ बोस्रांनांगौनि थाखाय एवारनेसनि मुखुब एवारनेसखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों लांबाय थागोन। आरो बे एवारनेसखौ सरकारनि थोरोबनिफ्रायबो, पुलिस प्रसासननिफ्राय, सरकारनिफ्राय बा माखासे एजेन्सिसफोर दङ, बै एजेन्सिसफ्राबो मेसिभलि माने जेन लांबाय थायो, आङो खावलायगोन। आरो दिनै एडुकेसन डिपार्टमेन्टनि गेजेरजों माने जोंनि सोरांबानो माने थाखो माने बाव जोङो 8:30, 9थानिफ्राय जोंनि फरायसाफोरखौ लोगो मोनो, जोंनि मानाव गेदेर फोरोंगिरि बिथांमोना। आं बिथांमोनखौबो आङो खावलायगोन जे दा दिनै मोनसे स्ट्रिक्ट मोनसे एक्सन बेबस्था लादों, आयेना जिहेथु दंखायो, बेखौ जोंनि लाइमोनफोरखौ माने बोरै सांग्रां खालामनो हायो। आङो फोरोंगुरु सारमोनखौबो, मेडाममोनखौबो आङो खावलायगोन जे थाखो खथायाव फोरोंनायनि गेजेरजों बेखौबो जोङो लांफाथारनांसिगोन, आङो गुरै खावलायदों। आरो बे बुब्लियाव धोरोमगुरु बिथांमोनखौबो आङो खावलायगोन बा दिनै हाबाया जायो होनोबा गावबा गाव धोरोमनि मोनसे खान्थिजों जायो। बै खान्थिजों जायफोर हाबा होयो, बै माने हाबा होग्रा जोंनि दैदेनगिरि बिथांमोना, जायफोर हाबा होग्रा बिथांमोना जेन उन्दै बैसोआव हाबा जानो नागिरग्रा बिथांमोनखौ माब्लाबाबो जेन हाबा होआ। आरो दिनै मा होनदों, खारखुमानानै मन्दिराव हाबा जाहैयो, खारखुमानानै मालाबा कर्टआव हाबा जाहैयो, लोगोआनो लोगोनि बिफा जानानै हाबा होयो, हिन्जावसानि लोगोआनो हिन्जावसानि बिमा जानानै हाबा होनाय, बेफोरबायदि थासारि जायो। आरो माखासे फेक सार्टिफिकेट बा फेक माने एजनि प्रुफ मोनसे श' खालामनायनि गेजेरजों माने हाबा लानो नागिरनाय थासारिफोरा जायो। बेनि थाखाय सरकारहा बै माखासे इनस्टिटिउसनफोरखौ, रेजिस्टार्ड माखासे इनस्टिटिउसनफोरखौ मोनसे माने इनस्ट्राकसन, माने फ्रेश इनस्ट्राकसन हरनायनि मोनसे गोनांथिखौ जोङो नुदों। आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय। आङो गोबां बाथ्रा बे समाव बुंनो लुबैयाखै। बियो बयनिबो मावनो गोनां खामानि आरो बियो जों दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो गोनां खामानिखायनो जोङो बेखौ जोङो इयुनाव जोङो लांबाय थागोन। आङो बेखिनि बाथ्राखौ बुंबाय। बेफोर जेंनानिफ्राय बारग'नांगौनि थाखाय जोङो गिबियाव सोलोंथाइ जौगानांगौनि थाखाय जेरैखि जाया जोङो बयबो खामानि मावथारनांगोन। सोलोंथाइखौ जों जुदि जौगानो हायोब्ला एटलिस्ट बयबो सांग्रां जागोन, बयबो सांग्रां जागोन। आरो मा होनदों, गामियाव गोरिबथिनि माखासे जेंना दङ आरो बै गोरिबथिनि जेंनाखौ बोस्रांनांगौनि थाखाय जोङो दिनै बेबस्था लानांगोन, जोङो खामानि मावग्रा जानांगोन। जोङो सोलोंथाइ लानायनि गेजेरजों बेफार बानिज्य बा सेल्फ एमप्लयमेन्ट बा सरकारि एमप्लयमेन्ट बायदि मैया बेफोराव जोङो एंगेज जुदि जानो हायोब्ला थारैनो बेफोरबायदि जेंनाखौ जोङो बोस्रांनो हागोन। आरो जे जोंनि। जिखिनि उन्दै बैसोआव हाबा जानायनि गेजेरजों पपुलेसन एक्सप्ल'जन, लोगोसे आनएमप्लयमेन्टनि जिखिनि समयसा, पभार्टिनि जि समयसा, बेफोरबायदिनिफ्राय जोंनि समाजखौ बा जोंनि ओनसोलखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो थारैनो जोङो रैखा खालामनो हागोन होननानै जोङो मिजिंथियो। गोजोन्थों।